참나 모상을 Hello लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि एस ब्रह्म इउटुब चेनेलाव आरो फिन खनसेबाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय लोगोफोर नै दिनैहाय आं गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननिसिम दिनैहाय आङो नै साम' दाननानै साम' ओंख्रि संनो नागिरदों साम' ओंख्रि दिनैसो लोगोफोर नोंथांमोननो आङो संनायखौबो देखायलांगोन जानाय सानाय सब देखायलांगोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबायल' था दानिया दाननोसै आं नै सेखाजों बांलाजों सेखा बांला नोंसोर साम' ओंख्रि जानो मोजां मोनो ना मोना लोगोफोर आं मार मोजां मोनो साम' ओंख्रि आरो अराबो गोमोर नागिरदों बे माब्लाखौ जोङो लोगोफोर दिनैहाय आं जोबोद खुसि मानोना आङो खम समनि गेजेरावनो नोंथांमोननि अननायावनो आङो दिनै 1K साबस्क्राइबार खालामनो हाबाय लोगोफोर नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आङो 1K साबस्क्राइबार खालामनो हाबाय बिदिनो अराय सम हेफाजाब होलांबाय था नोंथांमोना बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम साबायखर बावहरनाय थाबाय थेंक इउ स' नै आं दा साम'खौ होनोसै बाहेरावनो स्रां स्रां एवनाय जाबाय लोगोफोर अरदाबनि सिं बानायथ'वाखै नालाय बाहेरावनो संथ'बाय बांसिनानो जोंहा गेसावसो जायो सङो नालाय अरखौनो बारा बाहायाना बेनिखायनो नै दा संख्रिखौ एसे होनानै लानोसै आङो गोबाव एवनांगोन लोगोफोर बेखौ बेरलायनाय एरनांगोन दानिया दै होनोसै लोगोफोर ओमफ्राय दा लोगोफोर आङो दालिखौ होना होनोसै बेयाव नै लोगोफोर आङो दा दालिखौ होनोसै दालिखौ होनानै लानोसै आङो दा नै लोगोफोर दा आङो होनानै लाखाबाय दालिखौबो दा खोबनानै दोननोसै मालाय मोनबाय थासिगोन बेनिफ्राय देनायफोरखौ दायो उनावहाय होनोसै गोदौबाथाय लोगोफोर साम'आ इयाव मा थोन जाबाय साराया फिसा नालाय नै खान्थायाव लखबनानै संनोसै अके थोन जाबाय इसोर भगबान दा आङो देनायखौ होनानै लानोसै बारा गोबाव गैला लोगोफोर मोनसिगोनानो दसेबावबा एसे रबबावदो र' नै लोगोफोर दुन्दिया होनोसै दा दुन्दिया गैयि समावथ' माबा होयोमोन नालाय खासिथारा होयोमोन बेनिफ्राय दा दुन्दिया ओंखारबाय नालाय दुन्दियाखौ होनोसै बेखौ होबाथाय गोथावसिन जायो मोदोमो मोनसिगोन लोगोफोर मोनांथार जाबाय मोनथारसिगोन मोनजासिगोन
लोगोफोर साम'जों दालि ओंख्रिया मोनबाय दा आङो बेखौ खांनोसै खांबाय आङो दा लोगोफोर जानोसै आङो दा लाइ बिलाइयाव जाबाय लोगोफोर नै दिनैनि साम' ओंख्रि संनाय जानाय भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर दहायहाय आङो जानाय समाव नानिया एसे डिस्टार्ब खालामदोंमोन नालाय आंनो गोलाव सम लानो हायासै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बयबो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर आरो मोनसे खोथा लोगोफोर नोंथांमोननि अननायावनो आं दिनैहाय 1K साबस्क्राइबार खालामनो हाबाय लोगोफोर नोंथांमोना बिदिनो आंखौ अराय सम अनलांबाय था बयबो सापर्ट खालामलांबाय था लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम आं बयखौबो सापर्ट अननाय आंनो सिबिनायखौ जासिहरबाय लोगोफोर बुंनायफोरानो जालायलाङाहाय बेनिफ्राय आं बयखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरनाय थाबाय लोगोफोर आंखौ अराय सम बिदिनो सापर्ट खालामलांबाय थादो लाभ इउ अल बाय बाय